बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिनि सायाव गोबां अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल सरकार दानायनि उनाव बेरेखा दोलो बिपिएफ दोलोआ गोबां इउपिपिएल सरकारनि सायावहा सोंखारिनायखौ नोंथांमोनाबो नुबोगासिनो दङ आरो थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिटिसिनि गासै मोन 14टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लांफिनबाय होननानै गोबां अजद दैखांदोंमोन। गोबां रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांगिरिनि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदोंमोन दि बिटिसिनिफ्राय गासै मोन 14 डिपार्टमेन्टखौ लाना थांफिनबाय होननानै बिथांमोना बेरेखा दोलो एबा बिपिएफ दोलोआ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदोंमोन। नाथाय बेफोर गासैबो नंखाय होननानै दिनै फोरमान होदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नंगौ, नोंथांमोना रोखा रोखा नुबोदों जे एबा खोनाबोदों जे थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिसिनि गासै मोजां डिपार्टमेन्ट थामहिनबा 14टा डिपार्टमेन्टखौ बिटिसि सरकारनिफ्राय आसाम सरकारा लाना थांबाय होननानै बिथांमोना गोबां फोरमायदोंमोन। गोबां ससियेल मिडियायाव सोंखारिनायखौबो नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय बेरफ्रुसार बाथ्रा बुंदों। हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ दोलोनि सायाव गोबां अजद दैखांनायखौ जों नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव फिन नोंथांमोनखौ फोरमायनो सानोदि मैयासो जोंनि बिटिसिनि गासै बाजेट जानानै थांबाय आरो गासै बाजेटआ 800 कोटि बाजेट खालामनाय जादोंमोन आरो बे 800 कोटि बाजेट लानायखौबो बिटिसिनि एबा बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा रोखा बुंदोंमोन जि बाजेट जानानै मा जानो, नाथाय बाजेटनि फैसाखौ जुदि बाहायनो हायाब्ला 50% एबा 40%खौनो बाहायनो हायाखै इउपिपिएल सरकार होननानै मैया अजद दैखांदोंमोन। बेखौबो लानानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों आरो अजद दैखांदों। बिथांमोननि बायदिब्ला एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा नांनायनि नाङि नंगौनि नङैनि रां बाहायदोंमोन। जेरावहा 2 कोटियाव खामानि जायोमोन बै जायगायाव 10 कोटि रां बाहायदोंमोन। 15 कोटिनि गेजेराव 25 कोटि बाहायदोंमोन। गोबां मिस इउज खालामनाय जादोंमोन बिटिसिनि सरकारखौ होनना बिथाङा रोखा फोरमायदों। बे बाथ्राया जों बुंनाय नङा, बे बाथ्राखौ बिटिआरनि आथिखालनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, जों दसे समनि उनावनो नोंथांमोननो दिनैनि बे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिपिएफखौ थांनाय 17 बोसोराव माबायदि मावबोदोंमोन आरो मा बुंदों मा फोरमायखो जों दसे समनि उनाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बे समाव आरो गोबां फोरमायबावदों जि बिथांमोना थांनाय 17 बोसोराव कम्बल आरो मुस्रिजोंनो राजखान्थि गेलेबोदोंमोन। दाबायदियाव इउपिपिएल सरकारा बेबायदि नङा, अरायसम जौगानाय एबा बिटिसिनि जौगानाय बिटिआरनि जौगानाय सुबुं जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होनना बिथांमोना दिनै खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे बिथांमोना फोरमायदों जे आथिखालाव बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा गोबां जौगानाय खामानि मावनो नागिरो, नाथाय बिथांमोना एबा बिपिएफ दोलोआ मालाब्लाबो बिटिसिनि जौगानायखौ लुगैया होनना बिथांमोना अजद दैखांदों एबा प्रमद बर' बिथाङा दिनै खौरांगिरिनि मेलजों अजद दैखांनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायदों दि हाग्रामा महिलारा वान मेन आर्मि होननाबो बिथाङा फोरमायदों। मानो होनबा बिथाङा गासैखौबो मनिटरिं खालामो, गुबुननो सालायनो होबा गुबुननि मोजां मावनायखौ बिथाङा मालाब्लाबो लुगैया एबा हाग्रामा महिलारिया बिटिसिनि जौगानाय आरो गुबुननि मोजां खामानि मावनायखौ मालाब्लाबो मोजां मोना होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायना होदों। बे समाव जों दसे समनि उनाव जों नोंथांमोननो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि जाखिनि खौरांगिरि मेल आबुङै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बिनि सिगाङाव फिन आरो फोरमायबावदों जे थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा बिटिसिनि गासै मोन 14 डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लांफिनबाय होननानै गोबां सोंखारिदोंमोन, गोबां माबानायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बे समाव बे बाथ्राखौ दिनैनि खौरांगिरिनि मेलजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोन 14 डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लाङाखै, बेखौ डिसिनो सामलायनो एबा खामानि मावनायफोरखौ नायदिंनो थाखाय सुपारभाइजार हिसाबै खालामनो थाखाय बिथोनसो होनाय जादों होनना बिथांमोना रोखा फोरमायदों। बिदिब्ला फैदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मा फोरमायदों थारैनो आरो हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोनि सायाव मा फोरमायदों जों आबुङै मिथिनो लानि। এইটো আমি স্পষ্টকৈ ক'ব পাৰোঁ আৰু ইয়াৰ আমাৰ চব তথ্য আছে। তেখেতসকলে আজি কৈ আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া এণ্ড কোম্পেনীয়ে বাহিৰত মেল মিটিঙত কৈ আছে যে অসম চৰকাৰত 16টা ডিপাৰ্টমেণ্ট দিয়াটো আমাৰ চৰকাৰ আহিলে একদিনতে এটা কলমত আমি ৰিটাৰ্ণ লৈ আহিম। মই তেখেতক চেলেঞ্জ কৰিছোঁ, তেখেতে আমাক আহি বুজাই দিয়ক, মানে আমাক দেখুৱাই দিয়ক কোনটো 16টা ডিপাৰ্টমেণ্ট কোনটো অসম চৰকাৰক ৰিটাৰ্ণ দিয়া হৈছে। এজন 17 বছৰ চিফ হৈ আজি এই কথাখিনি তেখেতে বুজি নাপালে ইয়াতকৈ লাজৰ কথা হাস্যকৰ কথা একো হ'ব নোৱাৰে।
কোনো 16টা ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ চৰকাৰৰ দিনত অসম চৰকাৰৰ ৰিটাৰ্ণ দিয়া নাই অসম চৰকাৰে বিটিআৰ চুক্তিৰ পিছত আজি বিটিআৰ চুক্তিৰ পিছত এটা নটিফিকেশ্যন মানে পাৰ্চনেল ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা 19 জানুৱাৰী 2021 দিছে আৰু তাত স্পষ্ট কথা লিখা আছে দ্য ছাৰ্ভিচেছ অফ ডেপুটি কমিশ্যনাৰ্ছ ইন BTAD আৰ পাৰ্চিয়েলি প্লেচড with Bodoland Territorial Council in respect of all developmental activities in their district with regard to the responsibility assigned to them by the BTC authority. ইয়াত স্পষ্ট লিখা আছে যে অসম চৰকাৰৰ পাৰ্চনেল ডিপাৰ্টমেণ্টে ডেপুটি কমিশ্যনাৰক উন্নয়নৰ কাম কাজটো চাবলৈ BTC অথৰিটিৰ লগত কাম কৰিবলৈ তেখেতসকলক নিৰ্দেশ দিয়া হৈছে এইটো অৰ্ডাৰ এইটো মানে নটিফিকেশ্যন ওলাই দিয়া হৈছে আৰু ইটোকে আজি তেখেতসকলে বুজি নাপায় না কি মই নাজানো যে হিটো মানুহক মানে মিছলিড কৰিবৰ কাৰণে সাধাৰণ মানুহক মিছলিড কৰিবৰ কাৰণে সিধাই কৈছে কি যে 16টা ডিপাৰ্টমেণ্ট দি দিলে 16টা ডিপাৰ্টমেণ্ট দি দিলে যিটো 16টা ডিপাৰ্টমেণ্টৰ কথা ইয়াত কোৱা আছে এই অৰ্ডাৰটো আপোনালোকে চাই ল'ব ইয়াত আছে যে মনিটৰিং কৰাৰ কাৰণে ইয়াত লিখা আছে যে ডেপুটি কমিশ্যনাৰ্ছ are hereby entrusted with overall monitoring and supervisions of the schemes pertaining to the following subjects entrusted with the BTC. Monitoring and supervision আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টত আৰু অলৰেডি এই DC সকলক আমাৰ ইয়াত সেক্ৰেটাৰী হিচাপে নটিফাই কৰা হৈছে আমাৰ সেক্ৰেটাৰী তেখেতসকলে সো আজি আমি বিচাৰিছোঁ যে ইয়াত দক্ষ IS অফিচাৰ আহিছে ACS অফিচাৰ আহিছে আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টত বহুত বেছি কাম নাই কিছুমান ডিষ্ট্ৰিক্টত আছে কিছুমান ডিষ্ট্ৰিক্টত কম কাম আছে সো তেখেতসকলে যদি আমাৰ ডেভেলপমেণ্টেল পাৰ্ট হৈ যায় অসমৰ বাকি ডিষ্ট্ৰিক্টত তেখেতসকলে ডেভেলপমেণ্টেল কাম কাজটো পাৰ্ট হৈ গৈছে আমাৰ ডেভেলপমেণ্টেল পাৰ্ট হোৱাটো আজি BPF-এ নিবিচাৰে তেখেতসকলৰ কি কাম কৰিব নালাগে NI অফিচাৰবিলাক বহি থাকিব লেফ্ট ৰাইট সাইন কৰি পইচা খাব লাগে পইচা দিব লাগে তেখেতসকলক পইচা ওলাই দিয়াৰ কামবিলাক কৰিব লাগে হিতুকে আমাৰ দিনতো হোৱাটো বিচাৰিছে কিন্তু আমি ইটো হ'বলৈ নিদিওঁ আমাৰ দিনত আমি কাম কৰিবলৈ আহিছোঁ আমাৰ দিনত এই কাৰণে তেখেতসকলে কৈছে যে এছেম্বলি তেখেতসকলে বাৰে বাৰে কৈছে পইচা খৰচ কৰিব পৰা নাই তেখেতসকলৰ নিচিনা যদি খুটা কম্বল দিব লাগে আমাৰ দিনতো এক মাহতে গোটেই পইচা খৰচ হৈ যাব 800 কোটি টকা 700 কোটি টকা আমি হিটো কৰিবলৈ বিচৰা নাই আমি প্ৰপাৰ প্লেনিং প্ৰপাৰ ষ্টাডি প্ৰপাৰ স্কিম আৰু 100% যাহতে ৰাইজৰ কাৰণে এই পইচাবিলাক কামত লাগে হিতুকে আমি কৰিবলৈ বিচাৰিছোঁ যাৰ কাৰণে আজি আমাৰ দিনত এই স্কিমবিলাক কৰা হৈছে আজি আমাৰ লগত বহুতখিনি অৰ্গেনাইজেশ্যনছবিলাকে কাম কৰিবলৈ আহিছে তেখেতসকলে কৈছে যে বড়োলেণ্ডটো এতিয়া NGO চৰকাৰ বুলি বাহিৰত গাই আছে NGO চৰকাৰ তেখেতসকলৰ খনত ৰাজাৰ চৰকাৰ আছিলে আমাৰটোতো NGO চৰকাৰ নহয় তেখেতসকলৰ গণতান্ত্ৰিক চৰকাৰ নাছিলে ৰাজাৰ চৰকাৰ আছিলে এজন দুজন মানুহে চৰকাৰ চলাই আছিল বাকি এজন কোনো গম পোৱা নাছিলে কিন্তু আমাৰ সময়ত প্ৰত্যেকজন EMA আজি প্ৰত্যেকজন MCLA ইনভলভ হৈ পেলাই কাম কৰিবলৈ এটা সুযোগ পাইছে আজি MCLA সকলকো চেয়াৰমেনৰ দায়িত্ব দিয়া হৈছে তেখেতসকলক কিছুমানক ফান্ড দিয়া হৈছে কাম কৰিবলৈ दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां FNF क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय FNF क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ FNF क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना FNF क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन